लोगोफोरा न'आव सानसेमानि मा खालामनानै थाबाय थायो नोंसोरो नायलांबानो जाबाय आङो बिदिनो फिसा फिसा खामानि मावफ्लेबाय थायो आरोना बन जाबनांसिगोनलाय उफाय गैया बन जाबनोसै लेथेर फेथेर जाजोब्बाय गासैबो बना नायग्रा गैयाना गैया गासैबो लेथेर फेथेर जाजोब्बाय उरि जाजोब्बाय नै हायावबो दोनस्लाबनो हाया उरिया उरिबो जाजोब्बाय नै उरि जाजोब्बाय खामानिया जेव जेव जायो उरियाबो उरि जाजोब्बाय बेखौ मावनानै जायाबा जेबो उफाय गैला जोंहा खामला मावबाय था सान्दुं गोसायाव एसेबां सान्दुं गोसायाव जाम्बा जाम्बानो बेयाव गाहराव माथो बन रोगानांगौ नै बन रोगानांगौना जोंहा दिनै बन जाबनोसैलाय बन जाबनोसैलाय बिदिनो फिसा फिसौ खामानिखौ मावफ्लेबाय थानायावनो आंनि समा बारलांगासिनो लोगोफोर माथो खालामनो मावगासिनो बिदिनो आं दामानि बन रोगाबाय नै बन रोगालायबाय गावनो दोनगोन बनखौ उरि जाजोब्बाय नै बनखौ गासिखौबो बना गोदोजोबनानै थाबाय दिखोनांसिगोन गोजौआव दिखोबाय नै बुरजाथार हाबबाय थाला बेखौनो एफा सान्दुं गोसा थिं थिङाव रावबो सोलाबा जाब्बाय थाया बिहरगोन ना ओमफ्राय ज' थाङो एफा सान्दुं गोसायाव गय बारि एवलायबाय नै गय हाग्रा एवलायबाय बिराद हाग्रा जाबायमोन हाग्राजोंसो बेयावहाय एवजोबनांसिगोन हाग्रा जाबाय गय बारियाव बिराद हाग्रा जाबाय नै एवनोसै फुबाय नै एवनांगौलै ओरै बिराद मावथिखा एवखानांगौ बेखौ गासिखौबो फिनिस खालामनांगौ गासिबो ओरै गयानो बेसेबा गोजौ गोजौ जाहांबायमोन एसे अब्लाबो एवबावनोसै खनसेबाव स्रां जाबाय माथो बेलाय गासिबो स्रां जाबाय गैला जोबबाय बिराद मावथिखानो स्रां जाबाय जोबबाय गासिबो गैला बागान एवलायबाय दसे बागानानै बेखौनो एवबाय आरोखि बेखौनो दानस्रांबाय हाग्राखौ दा नै स्रां जाबाय एसे स्रां जाबाय जोंहाना अमाया आदार मोनजायाखै हामलं जाबाय बेस्रा गेन्द्राया हामलं जालांबाय सानथाम जाबाय आदार मोनजायैया हगारजादों ओमफ्राय दायो नै ओरै नैबे जाहैबाय सिमला जाहैबाय आरोना नैबे लाइन गायनाय जाबाय ओरै नायदोबा सिमला जाबाय आरोखि ना न'जों सिमला जाहैबाय बियो ओरैहाय खबस्रा जा बारसोखादों नै मैथ्रु बिबारा बिराद बारसोखादों दा नै
बिराद बारसोखादों खानाय जाथाराखै आरोखि दा गोरलै गोरलै गोदान बारसोगासिनो बारगासिनो दङ अखा मोनबाथ' दासिम बारबावगोन बियो दा नै बेखौ अर सावनानै गयखौ फोथैबाय नै रानजोब्बाय गया सिमनाजों गायदोंमोन सावनानै फोथैनानै होबाय हाब नै बोरमाया लेबु बिबार बारनायखौ जाबावदोंसो जादों गिबाय दानिया सावबाय आरोखि ना बेयावहाय खामजोब्बाय नै माबायदि जादों सावनाया गोसोम जाबाय दंफाङा नैबेयो दायो नै औवा बागानाव नायसै औवा बागाना औवाया माने जोंहाना औवाया दहलायाव बिफां बायसिनजोब्बाय बैलाय बिफां बायनाया औवाया बारा गैला गोरा गैला आरोखि गोरलैजोबसै दायो जांसि गोरलै जोबनाय बिराद जांसि दङ औवा बागाना जांसि गोरलै जोब आरोखि औवा बागाना गोरलै जांसि जाजोब्बाय सावोबा खामजोबगोन बियो फोसाबनांगौमोन दाथ' लोगोफोर नै जोंना मुदुफुल दं आरोखि ना बिराद बरा थायदों नै बेयो बिराद बरा थायदों आरोखि नायदोल' नै बराथार बिराद बरा आरोखि ना थायगासिनो दं दायो बिराद बरा आरोखि मैथ्रु दा नैबे मोनबाय आरोखि ओमफ्राय नै मैथ्रुआ मोनबाय आरो बैयाव फांसे दङ हनै बै नुहुरनाय आरोखि बेयाव बारा गैया बेनो बांसिन बरा आरो ओरैहाय दंबावो नै बै आरोखि नायदोल' बिराद बरा बेबो मोनबाय नै मोनबाय आरोखि ना बेखौ माने गाबोन सानदे गाबोन बाजाराव लांगोन जोंना कयेकथा 15थासो दाल दं खोमा गाबोनहाय गोमोन हांखौ लांगोन आरोखि गोराखौ बाजाराव दायो एसे मोनबायानो मैथ्रुआ दाउ जाजोब्बाय नै दाउ जाबाय आरो मैथ्रुआ गोमोन जाजोब्बाय बियो सालायनायसैलाय नै बिराद गोबाव जाबाय साइकेल सालायफेरैया दायो सालायनायसै साइकेलखौ सालायया जा गोबाव जाबायमोन दिनै प्रेक्टिस खालामबाय सालायनायनि गाइसमोन साइकेलसो सालायो दायो नै थाबाय खान्थालाबो नै रेदें थाइथारलायबाय बोसोरनि बोसोर थायलायबाय रेदें खान्थाल फिथाइया रेदें खान्थाल फिथाइ